जांगिला। नै माथो। आया, बोरैथो जेबो गोलैलायखो? जायासैना? सादों। बारा जेबो जायासै दे। बे सेयारानो मोजां नंखाया। मा मानोथो बेहाय दोनबाय थानांगौ जाखो? जेबो नङा मादै, जेबो नङा। दे जिरायदो दे। औ मादै। फिसाला आंखौ ड्राइभार बुंनायनि फाबा नांबाय। ओइ, आंखौ मा होनदोंलै नों? नङा, आइखौसो खुलुमनो नागिरदों। ए दे। आइ। दे, जै जाथों फिसा। जागोन दे। रोदोमादै, ड्राइभारा नोंनो नामा? औ आइ, आं जांगिला मोनावहाय ड्राइभारनि खामानि मावो। ए दे, जिरायथ' दे, आं गय लायनि। जागोन दे। आच्छा, नों आंनि आइखौ मानो बिमा लेंखो? आं नोंनि बिमाखौल' आइ गाबज्रिया, बुहुमनि जेसेबांनाखि बर' बिमाफोर दं, आं गासैखौबो आइ गाबज्रियो, मानोना आंहा बिमा बिफा गैजाया। नोंनाव गियान गैया? आंनि बिमाखौ आइ लेंब्ला जों सानैनि सोमोन्दोआ मा जालायगोन? इनडाइरेक्टलि सोमोन्दो लाखिनो दासान नों, मिथिबाय? गिनाङा दे, नोंखौ आं बिसि खालामनो नागिराखै। सोरबाखि नोंनि बिमाखौ आइ गाबज्रिबानो सानैजों बिसि फिसाय जायो, बेथ' नङाना। बिदा बिनानाव, बिब' फंबायबोथ' जानो हागौना। बेखौ नोंहा गियान गैया नामा? औ, नोंसोर बिदा बिनानावखौनो जालायलायदो।